Hello friends, welcome back to my channel. Asa खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दङ। आं दा माने दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनो आं सानदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। होमबा आं बुंलांसिल' माने खोन्थालांसिल' नोंथांमोननो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दे। तो गाइस माने नोंथांमोना दिन नुदों दा आंजों माने एन्टारटेनमेन्ट वाल ना होमबा फंबाय एन्टारटेनमेन्ट वाला दिनै 21 तारिख एप्रिल 2022 माने हाबा जानानै थांबाय। माने बिथाङा सासे गोदान लोगोरि मोनबाय आरोना। दायो बिथाङा दिनै हाबा जानानै थांबाय। तो बिथाङा जोबोद खुसि हयथ' दिनैनि दिनाव आरो जों बिथांखौ कंग्रेचुलेसन जासिनांगोन बे फंबायखौ जाहाथे मोजां संसारखौ जालांनो हायो नामा। फंबायनि आसल नामानो जादों लाथा आरो बिथांनि जाय माने लोगोरि बिथांनि नामानो जाबाय लिलि आरोना। तो जियानो जाया मानो नोंथांमोना होमबा संसारखौल' बिथांमोना जाहाथे मोजाङै जालांनो हायो अनलायनानै होमबा बेखौ जों माने मिजिंथिबाय। जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानोदि जाहाथे बिथांमोननि अनलायनायखौ जेब्लायबो इसोरा जाहाथे मदद होयो, जेब्लायबो माने आरो फंबाया जेब्लायबो जोंखौ मिनिहोनो हानाय, जेब्लायबो उदै बिगुर साहोनो हानाय भिडिअ लानानै फैबाय थागोन होननानै आं जेब्लायबो मिजिंथिबाय। आरो दायो बिथांनि चेनेलाव 100K निबो साबस्क्राइबारा बारा जानानै थाबाय। कंग्रेचुलेसन बिनि थाखायबो होमबा फंबाय जेब्लायबो नाजाबाय था, जों जेब्लायबो सापर्ट दङ फंबाय। मोजां भिडिअ जोंखौ उदै बिगुर सालायनायल' लाबोबाय था भिडिअफोर फेस्लानो। So thanks for watching guys.